ayo जायगायाबो बासाबो माबा बास गायनो बोरैबासो लाना फैबाय गाइस फैयै फैयै मान्डेया मोनहां जाबाय ब्रेकफास्ट खालामनायसै फुंबिलि सम जाबाय दा नै दायो मान्डेया मोनफैबाय बारा गोजान गैला 30-40 किल'मिटार दंबावो आरोबाव हा आयो 57 दंबावोसो 57 किल'मिटार दंबावनो दाबो बेनिफ्राय दा जोबजासे नायब्लानो जाबाय जोबजासे दिन्थिलांगोन पिकनिक जाहैनो नागिरदों पिकनिक जाहैनो ब्रेकफास्ट मोनसे दाब्बा हटेलावहाय फैदों जोङो नै जानोहाय ब्रेकफास्ट खालामनोहाय ओरैजे मेन रड जाहैबाय नैबे नेशनेल हाइवे नै मस्ला दसा जाफैबाय दे गोथाव नोंलाय दे जाना हो माखासेफ्रा बासजों थांदों माखासेफ्रा बाइकजों फैदों Moria Badene नै Beaglesa गारि सालायदों नै गारि ड्राइभारा जोंहा मोजां दा फुरा हाजा गिदिंना फैबायलै दिनैहाय नुफेरा फाइनालि जों बिगोल्समोननि न'आव फैदों दे फार्स्ट टाइम नै पिकनिक जानो फैलाजोबदों गासिबो ओरैबायदि दिमाग खाराब लामाया आन्दायबोखो माने लकेसनानो बेजों खबस' बास'नो सोंखाबाय लाखाबोगोन जोङो आंथ' सालायबोबाय हाग्रा सासे लकेलजोंहाय रायज्लायना फैबाय बे जायगानि नाम खोन्थाब्लानो फैयो दहायनो बै खोन्थाहरगासिना आं जायगानि नामखौ खिथानो रोङाखै जिखुनु लामा गुसुं नागिरग्रा नोंसोरो लामा गुसुं नागिरग्रा नङाब्रा बिजोंनो लाना फैखाबायब्ला लकेसना ना नंगौ नंनायालाय बे लामाया सर्ट ओमफ्राय बे जाहैबाय बिगोल्समोननि लकेल एरिया आरोना जायगाफ्रा खेङा हाखांबाय जेसिबिजों ओमफ्राय खबर सबर मोजां दा जों हले एकदम हाजो गिदिंबोजोब्बायलै दे केकआ बोसोरसेनि केक जाखोलाय 5 बोसोर Ekke समान 19 years saja 19 years आच्छा बैनो जानो लुबैलांबाय आङो जाग्रा खाया नोंखौ सासेया जाहैबाय सदिया सासे सन्दिया हेपि बार्थडे नोंखौ नाखाय ओरैनोखौसो बुंदों आं हेपि बार्थडे थोबाय दिनै सिस्टार बिगोल्समोननि जायगायावहाय फैनाया हाजो दरसे गिदिंबोजोब्बाय आयो आयो ओरै हाजोआबो नै
Singa blue sheet गोनां होनना बुंबाय बैथिं नागिरबाय नोङा बिलो बेयाव दङ बे जेरावबो दङ blue sheet ना जों फैनायावथ' हाग्रा गुदुबावमोन होमबाबो नोगोद गिबाय जों माबाफोर मोसाफोरल' लोगो मोनदो बानलुआरि फुलसो माथो आलुबो नङा बिबार बानलुबो नङा बिबारसो नोंसोरलाय बैयाव बहाबा गिदिंबायहैनोसै फैद' नै 19 इयार्सनिनो सानैबो सनिया सान्दिया हेपि बार्थडे जिसिबिफ्रानि ओइ सिमां मोगथांलै गाइस फार्स्ट टाइम बिगोल्स मोनथाग्रा एरियायाव फैदों मान्डिया होननाय जायगायाव नै बिसोरो बे साइडनावनो मोसाबायबाय थायो आरो नै बेलाय नै नारेंखल दंफांफ्रा नायलाय नै बेजोंनो मोसायो बिसोरो ना हमग्रा दैयाबो बे ना मा जाखो जायगाया बरियाखा माबायदि मोनदों मोजां मोनदों आदा मोजां मोनदों एकदम फार्स्ट टाइम फैफेरदों बेयाव बा जोबोद गोजोननाय मोनदों मा खालामनो फैदोंलै बेयावथ' जोंखौ बुंनाय मथेथ' पिकनिक जानो फैदों बेयावखायनो माने जोंबो बाहागो लानाय जादों आरो दे थांगासिनो फाइनालि गाइस जोङो जायगाखौ मोनफैबाय खिन्थु जायगाया पिकनिक जाथावना नङा सारिफाले दैबो गैया आरो बे जायगाया इसिबां गोरान अरबो सावजाया फारसेथिं जिरायजायाबो गासैबो दाउसा मोख्रेब गोजा सिगांनो फैनानै नायफैलायदोंमोन होननानै मिथिखादोंमोन थेवबो जायगाया पिकनिक जाथावना नङा बियो बिनिखायनो गुबुन मोनसे जायगायावहाय खबर लागासिनो दङ दा नायलांबाय थादो भिडिअखौ बबे जायगायाव मोनहैयो नोंसोर नायलांबाय थाब्लानो नुनो मोनसिगोन आदैनि एरियायावसो फैदोंलै दिनैहाय होबोलायबाय ना औ दा एसे समनि उनावहाय रिल नुगोनलाय आरोना बानायदोंमोन जायगाया एरिया मोजाङानो कावेरी दैनि खाथियावहाय फैबायना नुफेराखैमोन मोजाङै थान्दा मन्दिरबो दं औ दा ओंखाम जाखांनोसै ओंखाम जायाखै ओंखाम जाग्रोनोसै ने आदै जाबाय ना दै लायबानो जाबाय औ मोनबायनो ओइ बासखौ नायनायनि माबायदि हाय ब्र साबेसे जायगा जानायनि 55 प्लस ड्राइभार माबायदि मोनदों फैनानै जायगाफ्रा हा माबायदि मोनदों दां मोजां जायगायाव लाबोखादों गार्डेन ओरैबायदि बिबार बागान ओरैबायदि मोजां वाटारफलबो दं स्विमिं पुल ओरैबायदि मोजां वाटारफलावहाय दैदेनना लाबोबाय देग्लाय बेंगलर बर्ड साउथनि पिकनिक वालाफोरखौहाय ओमफ्राय दा थांफिननो ओंखारबाय जाखां लोंखां गाफेरलाजोब्बायनो नै खनसे होबावला खननै होनायसै धन्यबादसै लानानै फैग्राफोरखौहाय लानानै फैग्राफोरनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय होनदोंलां नायफैग्रोलायनायनि थाखाय औ एडभान्स माबादि नायनानै थांखो ना मा बुङो रायजोफोर बेनो खोथाया मोनसेल' हामबाय होनो थोजासे नै जाखांबायलायनो माबा ओंखामजों उखैबायनो आंलाय जाखांबाय साननानैसो फैदोंमोन दे फैबाय थादो नोंसोर थांफिनसै न'आव हगारखादोलाय थांफिननायनि नै रेडि जादों रेडि जागासिनो दं ना बैयावहाय मोनथिलालै मोनथिल' होनो थांनो सोंलांनाय
लोगोफोर दैया नै ओरैबायदि मोजां ना मोनो ओमफ्राय बिगल्स मोना बेयावनो ना हमो जानो हागौ आरो ना आयौ हनै माइला हादि दग्ला जा गिदिर di dogla berat gidir kak फैबायलै बार फैले फार्स्ट टाइम नायफैबाय जायगाखौ फार्स्ट टाइम नायफैबाय नदां खिन्थु आं माने बेयाव फैयोला साबसिन जागौमोन आरो जों ना मैगं खानायनि नायनो आं दसे माबायदि खारलादों ओरैनोसो थारलाबायगोनलाय थिखा दंबो बुस्थुआबो नै होबाय जोङो नै बेवहायनोबो बिबारबो मोनदों दाबायदियाव बिबार थाया मैगंफ्रा मैगङा मोनजोबबाय दा जाहैदो थोजासे ना गोरानजोंहाय नै थास'आ नै ओरैबो ओमफ्राय ओरैबो नै हरै हाबलाबायहैलै नै दासो दैज्लां जादों दे मान्दियायावहाय कर्नाटका बेंगलरनि मान्दियायावहाय माइ गायबावनायसो दां नै माइ गायनायनि हाया मोनखाबाय खनसे सिंखावबाथाय मोनखाबाय माइया माइया मोनखाबायलायदो हाया खनसे सिंखावबाथाय मोनखाबाय ने माइया मोनबायलायनो रायलायनायफ्राबो एकदमबारे जाथारा खनसे एवनानैहाय होबाथाय बे माइ गायजाबाय आरोखि मोनजोबखाबाय नै मोनजोबखाबाय नायसाय खाथे नाला Sorry, it's DJ. ओंखाम जानायनि दावराव बेस्राफोर फैजोबबायदां ब्रो कैसा देखे ना देखे एंजॉय करो Mari kita jalan terus. Kenapa?
दा दाबो नायनानै दंबावोलै अमाया रानफुनदासो माथो रानफुनदा जाबाय गोरान जाबाय खिन्थु आं लाबोआ दे सोंनोल' जा ओंखाम जालाबायदि जिरायदो Goglainan